गासैखौबो दिनै हेपि क्रिसमास लेडीबाबो मानोना आङो न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैमोन लोमजानायजों दासिमबो देहाया बारा थिग नङा अब्लाबो नोंथांमोननि गेजेराव फिन खेब नुजाफैनो हाबाय दा आङो नै बिसिखौ बै ससे लामासिम दोनलांनो नागिरदों दा नोंथांमोना दिनै दुखुनांथाव एनिथिं एमजेनि रिसेपसनमोन अब्लाबो आङो थांनो हानाय नंला बाहाय देहाया जोबोद लोरबाङैनो दं अब्लाबो नोंथांमोननि अननाय आरो इसोरनाव गाबख'ना होनायजों दिनै आङो जोबोद मोजां मोनबोबाय लोगोसे नोंथांमोननो आङो आपडेटखौ दिनैनिफ्राय होलांबाय थासिगोन बेखौनो आङो नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर बावो नोंथांमोना जेखि धोरोमानो जाया मानो अब्लाबो नोंथांमोना आंखौ आंनि थाखाय जोबनो गैयै इसोरनाव आर'ज गाबना होदों आं मिथिनो मोनदों आरो बयबो जा एसे हायो आंनो हेफाजाब होनानै दिनै आं हस्पिटालनिफ्राय न'सिम सफैनो हाबाय अब्लाबो डक्टरा बुंनायलाय 20 दिन रेस्ट ला बेनि अनगायै शुटिंफ्राव दा ओंखारगोर अब्लाबो शुटिंआ मोनसे बर'नि थै शुटिंआ बावला आंना साननैसोल' लासिगोन जोब्बायानो अब्लाबो बे दारिखौ बेनि थाखायनो लाबाय थानाय जादों दा नोंथांमोननि अननाय आरो आर'ज गाबनाय हेफाजाबा अरायसम आंनि सायाव दंबाय थायो बेनिखायनो आं दिनै फिन खेब नोंथांमोनजों नुजाफिननो हाबाय दा आङो आंनि बिसिखौ बै लामासिम दोनलांनो नागिरदों दे नोंथांमोनखौ आङो आंनि इउटुब चेनेलाव आपडेट लाबोबाय थानो हायाखैबाबो दा बावैनो आं गोदान मोनसे आपडेट लाबोनो नागिरदों बेनो जाहैबाय गोदान आर्टिस्ट एक्टर एक्ट्रेस आं नागिरनोसै बेनि उनाव शर्ट मुभि गागोरगोन बेनिफ्राय फुल मुभि हायोब्ला दाथ' रानसावनानै दं नालाय गुरलाबा गैला दा अब्लाबो बानाय हिसाबै आंहा बानायलांसै लासैनो आंना हिन्जाव माथो दाबो फैया फैद' आंना हिन्जाव हामथारबायलै सिबाय फैदो थांसै नोंखौनो दोनलांनांगौ आरो क्रिसमास जानो फैदो दोनलांसै अब्ला जों थांगासिनो बेखौ लामासिम आंहाथ' क्रिसमासबो बेरायनो मोनला न'आव नेग्रासो जानांबाय दा बावैनो नोंथांमोन नुजासिगोन नोंथांमोना आंनि इउटुब चेनेल TN फिल्म प्रडाक्सनाव कमेन्ट खालामहर नोंथांमोना माबायदि लुबैदों आं जेसेबां हायो बिदिनो सेस्था खालामसै कमेडि भिडिअ एन्ड एक्सननि लाबोनो नागिरदों देहाया गोरा जायोबा थेंक इउ बाय लोगो मोनफिनगोन गाबोन